आङो मोसा मोसे रोमै रोमै मेगन नुलायै आङो गोग्लैसोनानै थानायाव गावखादो माने गावखादो बेखौ गावना फोजोबखादो होननाय दङ आरोखि। पार्सनेलि बिथांमोनखौ आं एक्सन लागोन, मानो होनना बुङोब्ला आंखौ जिबादि बुग्लिदों, जिबादि आइसिइउ रुमाव थानांलायनाय जाबाय आरो मान सन्माननि खोथा थाबाय, दा आङो बिथांमोनखौ केस होगोन एटेम्प्ट टु मार्डार। ओंखायनो आङो बिथांमोनखौ जेरैबाबो आङो एरेस्ट खालामनायनि बेब'स्थाखौ लागोन आरोखि। जायनाखि बिपिएफनिफ्राय मैया दाख्लैसो फैनाय नैबे एमपि इलेक्सनाव फैनाय बिथांमोना हाबफैनाय, बिथांमोना ज' जानानै मोनसे मिटिं खालामदों प्राइमारियाव, आंखौ हाबहोआखै चेयारमेनखौ होखारनांगौ होननानै। ओमफ्राय माधब सेट्रि बिथांमोना बे गुरुबासायाव जेसेबां खामानि जादों 12टा 15टासो खामानि जादों बिथांमोना मावजोबदों। इउपिपिएलनि फुरानानि मानसिफ्रा बोराबनायलाय आङो बे जिनिसखौ स्पस्ट होदों, नंमारगौ नंमारा। आं खोनानो मोन्दों बिथांमोना टिम बानायदों 10,000 करिया होनानै बे बुग्राफोर मानसिबो लाबोदों नामा, बेखिनिखौ आं माने खोनानो मोन्दों आरोखि दहायसिम। आगुनि इउपिपिएलनि सेक्रेटारि, सेन्ट्रेल सेक्रेटारि मावथि हाज'वारि ब्रह्म बिथाङा अहरह मैयानिफ्राय खबर लादों आरोखि। खिन्थु डिस्ट्रिक्ट माने इउपिपिएल ब्लक इउपिपिएल प्राइमारि इउपिपिएलआव आंनि सोमोन्दै जेबो रायलायाखै। बावैसो सान सिगां समाजारि बिजोङाव माखासे डेभेलपमेन्टनि खामानि जानायाव खामानिखौ मोजां जायाखै होननानै बाथ्रा सोंखारनायनि उनावहाय नोंथांखौ मैयानि मोनायाव एटाक खालामनाय जाथाय खोनानो मोनबाय। जाथाया माबायदि जायामोन, मा फोरमायगोन? खुलुमबाय बयनिबोसिम। जाथायाथ' नंगौ, आं दा बिराद खुब सिरियासआव दङ। आइसिइउ रुमनिफ्राय आं दासो ओंखारदों आरो आइसिइउ रुमाव आंखौ दोनदों। दा जाथाया जाहैबाय, आङो जोंनि बड'लेण्ड CM काप सोलिबाय थादोंमोन, बेवहाय BCDC चेयारमेनानो खुंदों नालाय। बे बड'लेण्ड CM काप खुंनानै जोबनाय टाइमाव आङो सेंग्राफोरखौ साहा लोङो मोनसे दखानाव। दा मोनसे दखानाव साहा लोंनायाव आङो बे साहा दखाननिफ्राय पकरिया गुदुं गुदुं मोजांखाय आङो फिसाजोनो हैग्रोदोंमोन। बे समावनो बै जायनाखि बिपिएफनिफ्राय फैगोदान इउपिपिएलआव हाबफैनाय थिखादारफोर बिथांमोना आंखौ लामायाव जमनानै दंखायोमोन, आंथ' मिथियाखैमोन। आं जेला पकरिखौ फिसाजोनो होनानै फैयो अब्लानो बिसोर आंखौ दाम दुम एटाक खालामनानै आंखौ बुदों आरोखि। दा बेखिनि, ओमफ्राय दा बुबाय आंखौ, बिराद गाज्रि इनजुर खालामबाय। आं दा आइसिइउआव थाफैनानै दा एसे रिलिफ मोनबाय आं मैयानिफ्राय। दा बाथ्राया जाहैबाय, खार'ना जाहैबाय नोंथांमोन सोंनाय हिसाबै, खार'ना एसे आगोल आङो माखासे बे खामानि दामानि गुरुबासा ओनसोलनि डेभेलपमेन्टनि खामानिनि सोमोन्दै आङो भिडिअ होदोंमोन। दा भिडिअआवहाय आङो खामानि दुर्नितिनि खोथा बुङाखै, जिखुनु खामानि लाबोदों जादों, बेसेखिनि जादों बेखौ डिपार्टमेन्टआ नायबानो मोनगोन आरोखि। खिन्थु बेवहाय खामानि मावनायाव सोर सोर थिखादारफोर मावदों, जेन'बा सुब्रास बसुमतारी आंनिनो बिबथै जायो, ओमफ्राय माधब सेट्रि बिथांमोना बे गुरुबासायाव जेसेबां खामानि जादों 12टा 15टासो खामानि जादों बिथांमोना मावजोबदों। बेखिनिखौ आङो ससियेल मिडियाजों आङो आगारना होदों। मानो होनबा रायजो राजाफ्रा बुंबाय थादोंमोन जे बिथांमोनाल' माबोरै खामानि मावो, बोरै खामानि मोनो होननानै माखासे इउपिपिएलनि फुरानानि मानसिफ्रा बोराबनायलाय आङो बे जिनिसखौ स्पस्ट होदों, नंमारगौ नंमारा। बे माने माधब सेट्रि मावनाय आरो सुब्रास मावनाय खामानिखौ आङो भिडिअ आकारै आङो ससियेल मिडियाआव होनाय जादोंमोन आरोखि। खिन्थु खामानिया न' डाउट खामानिया मोजां जादों, खिन्थु बेसेबां एस्टिमेटआव बेसेबां मावनांगौ जों बेखौ मिथिया। मावनाय पइन्टखौ आं खिन्थादों आरोखि, सुब्रास मावनाय, माधब मावनाय, बेखिनिखौ खिन्थानायाव बिथांमोना जानो हागौ माने दुखु मोननानै बिसोरो टिम बानायदों आरोखि। आं खोनानो मोन्दों बिथांमोना टिम बानायदों 10,000 करिया होनानै बे बुग्राफोर मानसिबो लाबोदों नामा, बेखिनिखौ आं माने खोनानो मोन्दों आरोखि दहायसिमाव। ओमफ्राय नोंथांखौ जे एटाक खालामफैबाय मोनायाव, बेनि गेजेराव नोंथाङा सिनायो नामा सोरखौबा? बिथांमोननिखौ आं सिनायजोबो, 6 जनखौ। मानसिफ्रा 15 जनसो फैदोंमोन आंनि लांगोनायाव। आं बिथांमोनखौ जिरायनो थिनदोंमोन, जिरायनो थिननायाव जोंनोखौ जिरायनो फैयाखै, नोंखौ बुनोसो फैदों होननानै बिथांमोना दम होनानै आंखौ बुदों। बेवहाय 1 नाम्बाराव जाहैबाय काबुल बसुमतारी ना मोजां माथाय, काबुल होनो आरोखि, बे सुब्रास बिदानिनि फिसाला, जोंनिनो न' खाथिनिखा। ओमफ्राय बेनि गेजेराव सुब्रासा गावनो आंखौ फंनै फंथामसो सौदों। ओमफ्राय बेनि उनावहाय दैदेननाया बुफैदों, ओमफ्राय फाखन होननायबो बुदों। दा बेहाय बिरबल होननायबो फैदों, बिरबल, फाखन, दैदेन, राजा बसुमतारी, ओमफ्राय बेनिफ्राय नैबे काबुल बिथांमोना। आङो 7 जन 8 जनखौ आं स्पस्ट सिनायो। ओमफ्राय नै मैया सिगाङाव बुंबाय सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय सेंग्राफोर फाथायहरदों होननानै, बेंटल गेटनि सानवारि थिखादार, आं बिथांखौथ' जेबो बुङाखै, थिखादारा बेमोन नालाय बेनि नामाव बुदोंमोन। दा सानवारिया गुन्दा लानानै थांदों होननानै दा बै बुग्राफ्रा मानसिफोरनि सिगाङाव खिन्थाबाय, जों नङामोन, बे सानवारियानो गुन्दा लाबोनानै बेखौ बेबायदि माबा खालामफैदों होननानै स्पस्ट मोनथिनो मोन्दों आरोखि। नोंथाङा जे दासिम इउपिपिएल पार्टिनि बा BCDCनि चेयारमेन, मैया बेबायदि जाथाय जानानै थांनानै आइसिइउआव थानो गोनां जाबाय हरसे। दासिम नोंथांनि हानजानि बा इउपिपिएल पार्टिनिफ्राय सोरबा दैदेनगिरिफोरा खबर लाफैदों नामा?
दैदेनगिरिफ्राथ' खबरखौ लाफैनाय जायाखै खिन्थु जोंहा सासे दैदेनगिरि जेनेबा आगुनि इउपिपिएलनिनो सेक्रेटारि सेन्ट्रेल सेक्रेटारि मावथि हाज'वारि ब्रह्म बिथाङा अहरह मैयानिफ्राय खबर लादों ओमफ्राय दिनैबो खबर लाफैदों आंखौ मिडिया थिडिया दाहोथ' र' जों रायलायगोन होननानै बुंदों आरोखि खिन्थु डिस्ट्रिक्ट माने इउपिपिएल ब्लक इउपिपिएल प्राइमारि इउपिपिएल आव आंनि सोमोन्दै जेबो रायलायाखै बेनि थाखायनो आं भिडिअ हगारदोंमोन आं सोंदोंमोन जे भिडिअ होनायाव माबा मोनसे गाज्रि मोनदोंब्ला बुंहर कमेन्ट हर आरो बेखौ जों रायलायलायनानै गेजेराव थागोन खिन्थु आंनि सोमोन्दै रायलायनो फैदोंमोन बिसोरो खिन्थु जायनाखि बिपिएफनिफ्राय मैया दाख्लैसो फैनाय नैबे एमपि इलेक्सनाव फैनाय बिथांमोना हाबफैनाय बिथांमोना ज' जानानै मोनसे मिटिं खालामफैदों प्राइमारियाव आंखौ हाबहोआखै चेयारमेनखौ होखारनांगौ होननानै खिन्थु आं बाहायनो बुंदोंमोन आरोखि नोंथांमोनाथ' होखारनांलायगौ गैया आंनो गारगोन चेयारमेनखौ नांगौबा गाज्रि मावदोंब्ला खिन्थु मिटिङाव आंखौ थाहैबाथ' खेबसेनि समाधान जायोमोन होननानै आं बुंदोंमोन आरोखि बेवहाय बिसोरो थरखा-थरखि खालामनायाव आङो भिडिअ बानायना हगारदों आरोखि बेहाय फुराना इउपिपिएल सासेबो नुयैलाय गासिबो चेयारमेन होखारना फैनाया बिपिएफनिफ्राय फैनाय बिसोर मोनसे टिमखा आरोखि बिथांमोनहा माने माबा आंजों थरखा-थरखि खालामनायाव आं भिडिअ क्लिप फिसा हगारना होदोंमोन आरोखि दा बे नोंथांखौ जाखिनि एटाक खालामो बेनि सायाव माबा मोनसे एक्सन लागोन नामा नोंथाङा? दा आंथ' बिसिडिसि हिसाबै पार्टि हिसाबै आङो लाइन मथेआव थांगोन एक्सना खिन्थु आंनि बेक्तिगत एक्सना जाहैबाय बिथांमोना आगोलनिफ्रायनो 4 मास 5 मासल' नङा आजि बोसोरनिफ्रायनो आंनि थाखाय बिसोरो माने माबा मोनसे आक्रमणनि थाखाय बिसोरो षड्यन्त्र लगायबाय थायो गामि गामि जौ लोङै मा लोङै माने बिथांमोना चेयारमेनखौ बोख्लायनांगौ मानांगौ बेफोरबायदि माने समाल'सना जाबाय थायो बेवहाय आं बेखौ गाज्रि मोना गाज्रि मावदोंबाथ' माने बयहाबो माने चेयारमेनफोरखौ होख्लायनो हाखायो आरो आंनि गुरुबासायाव बिथांमोना स्पस्ट मिडिया पार्सन लानानै बबे बिसटिसिया इलिगेल जामारदों नामा बिथांमोना बेखौ स्पस्ट होगारनांगोन बेनि उनाव आङो पार्सनेलि बिथांमोनखौ आं एक्सन लागोन मानो होनना बुङोब्ला आंखौ जिबादि बुग्लिदों जिबादि आइसिइउ रुमाव थानांलायनाय जाबाय आरो मान सनमाननि खोथा थाबाय दा आङो बिथांमोनखौ केस होगोन केस होनायाव बिसोरो एटेम्प टु मार्डार आङो मोसा मोसे रोमै रोमै मेगन नुलायै आङो गोग्लैसोनानै थानायाव गावखादो माने गावखादो बेखौ गावनाव फोजोबखादो होननाय दङ आरोखि दा बेवहाय बे गारांखौ आङो लकेल गारांखौ दैदेन आरो फाखननि गारां होननाय बायदि खोनादों आरोखि दा बिनि थाखायनो आङो बिथांमोनखौ जेरैबाबो आङो एरेस्ट खालामनायनि बेब'स्थाखौ लागोन आरोखि नैबे दुखुनि समावबो जोबथा मोनसे सोंथि दा नोंथाङा बुंनो थांनाय बायदि जों नुनो मोनो गोजाम इउपिपिएल आरो गोदान इउपिपिएलनि गेजेराव सिङाव माबा मोनसे हंगार सोलिगासिनो दङ नामा? बेयो निस्सय नोंथाङा मोजां कुइसनखौनो सोंदों हंगार सोलिगासिनो दं थारमाने जोंनि गोदोनिफ्रायनो फुराना इउपिपिएलफ्रा सोमला सोमथा लावगा लावगे एखेबारे रानदों रुनदों जेलानाखि प्रमद बर' सारा बा गबिन्द बसुमतारीमोना राजा लामा जथे होदोंमोन आन्दलन खालामदोंमोन नङा होमबा बे समाव बिराद जोगोनार खुमब्रा खांनानै माइरं खांनानै रायजोफोरखौ आन्दलनकारिखौबो जाहोबोदोंमोन दा बैफोर पिसिडिआर डाबल पिनिफ्राय फैनाय जोंनि इउपिपिएलनि जेनाखि सोद्रोमा बिथांमोना दिनैसिम जेबो गरसेबो थाखा रां आरजिनो हायाखै आरो स्किम सुबिदा मोनाखै बेनि थाखायनो सम सम आल'सना जायो जे गोदान फैनानैसो नै दिनैनो फैयोबा दिनैनो आर'नाइ गानोबा स्किम हरो नङा होमबा माबा मोनसे सुबिदा हरो बेनि थाखायनो बेखौ नुनानै आंनि सिगाङाव बुंबाय थायो चेयारमेन हिसाबै माने जोंनि इउपिपिएलखौ नायसनला फुराना मानसिफोरखौ नायसनला बिदिबा जों इउपिपिएल थाला जोंबोथ' थानानै मालाबा बेबायदि मोनसे खुद्रिखांनाय बाथ्राफोरखौ बिसोरो बिथांमोना आंनि सिगाङाव बुंबाय थायो ओमफ्राय आं बुजायो आरोखि देख थिगैनो जागोन दा लासैनो दा बेबायदि सिङाव बिराद हंगार दङ दिनै आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंफ्लांबाय आं बुंनो गोसो जायाखैमोन नोंथांमोननि कुइसन खालामनायाव दिनै ओंखारबाय जे निस्सय जोंहा फुराना इउपिपिएलआ माने गोसोआव बिराद आघात दङ बेनि थाखायनो दिनै गोजाम माने जेनाखि माने गोदान इउपिपिएलफ्रा फैनानै स्किम सेंसन लाख कौटि थाखानि खामानि मावगासिनो दं बेवहाय गोसोआ गोजोननाय गैया आरो गावजों गाव हिंसा हिंसि मेगन सालायनाय खुद्रिलायनाया बारा जाबोदों गामि बिथोरिया ओनसोलाव बेखिनिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव स्पस्ट' बुंबाय आरो